मुंख्लं दि जाब्रांनि गोसोखांथि जोलुर बादायलायनाया फैगौ 12 अक्ट'बर 21 नि मंगलबार दिनखालि जोबथा जागोन। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल ओनसोलनि अन्थाइबारि गामिनि माया क्लाबनि बानजायनायाव मुंख्लं दि जाब्रां एबा दिब्यज्योति दैमारिनि गोसोखांथियाव अक्ट' 10/9/2021 निफ्राय गेदेर जोलुर बादायलायनाया फैगौ 12/10/2021 नि मंगलबार दिनखालि जोबथा जागोन। जोबथा बादायलायनायाव गेलेगोन NLFB टीम भार्सेस बर'सा अन्थाइ FCआ। बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैगोन बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया। बेजों लोगोसे जाखांफुनाय मेथाइ खनगिरि आलिसा बर', फ्ल'रि बसुमतारि, बेन्टिलिन बसुमतारि, दाक्षिता औवारि, बिजुलि नार्जारि, आफ्रिना खातुन आरो मोसाखावरि फैगोन जोहोलाव क्लाब ट्रेडिशनेल मोसाखावरि हानजा। बे जोलुर बादायलायनायाव टिकेट लानाय जागोन होननानै फोरमायदों। सियाराव जायफ्रा जिरायगोन बिसोर 100 रांनि बेसेन होनानै टिकेट लानानै नायनो हागोन आरो जायफ्रा गाहायाव जिरायगोन बिसोर 50 रांनि बेसेननि टिकेट लानानै नायनो थाखाय रायजो राजाफोरखौ अन्थाइबारि माया क्लाबा गुरैयै फोरमायहरदों। जोंनिया 10 थारिखआव जागायदोंमोन थांनाय मासनि, नाथाय गेजेरावनो 14 थारिखआव जाब्रबथाय जानानै सारअन्थाइ गावनायजों 7 मानसि थैदों आरो बेजों लोगोसे गोबां इनजुर्ड जादों। बेनि थाखायनो बिथांमोनखौ मान होनानै साननैसो फुटबल खेलाखौ दोनथ'नाय जादोंमोन। बिनि उनाव जोङो दाखालि थांनाय 24 थारिखनिफ्राय बे खेलाखौ जोङो जागायफिननाय जादों, आरम्भ खालामफिननाय जादों आरो फैयै फैनानै दिनै सेमिफाइनाल जोबथा सेकेन्ड सेमिफाइनाल आरो बेयाव देरहासार जागोन जाय टीम, बे टीमा फाइनालाव थांगोन आरो दाखालिनि सिगाङाव जालांनाय सेमिफाइनालाव बर'सा अन्थाइ FCआ देरहासार जानो हाबाय। फाइनाल खेलाया जाहैगोन 12 थारिखआव, फैगौ 12 थारिखआव। बेखौ जोङो ओरैनो अफिसियेल टाइम हिसाबै 12थानिफ्राय जों आरम्भ खालामगोन। जेसेबां सेरेमनि दङ बे 12थानिफ्राय आरम्भ जागोन। हाबाफारिनि गेजेराव एक्सुवेलि जोंनि फाइनालखौ जोङो एसे समायना मेहेरगोनां खालामनो जों गोसो जादों आरो बेयाव जों स्पर्ट्सखौ बांसिनै जोङो प्रमट खालामनो जों गोसो जानानै बेखौ खालामदों आरो बेजों लोगोसे जोंनि साफ्रोमबो नायगिरिफोरखौ रंजाहोनो थाखाय, गोजोन होनो थाखाय आरो प्रग्रामखौ मेहेरगोनां खालामनो थाखाय जोंनि गेजेराव गोबां खनगिरि बिथांमोन फैगोन, देंखोगिरि बिथांमोन फैगोन, मोसाखावरिफोर फैगोन आरो बिदिनो कमेडि दिन्थिग्राफोर फैगोन। बिथांमोनखौ जोङो लेंहरदों आरो बिथांमोना जोंनि प्रग्रामखौ मेहेरगोनां खालामफैगोन। खनगिरिनि गेजेराव जोंहा मानगोनां मिस एलिसा बर' दङ उदालगुरिनिफ्राय, जाखांफुनाय रोजाबगिरि आरो बेजों लोगोसे जोंनि लकेलनिनो उन्दै उन्दै नानिमोन रोजाबग्राफोर फ्ल'रि बसुमतारि, बेन्टिलिन बसुमतारि, बिजुलि मुसाहारि आरो बेजों लोगोसे गोबां दं आरो बेजों लोगोसे इस्लाकाटा जोहोलावसा क्लाबनि जाय हारिमु मोसाग्रा हानजा, बिथांमोना जोंनो फोरमायहरदों 50 जन खनसेयैनो मोनसे ग्रुपआवनो मोसागोन हारिमु दिन्थिफुंनाय। दा बिथांमोना फैनो गोनां दङ आरो बेजों लोगोसे बे हाबाफारियाव जोंनि गेजेराव आलासि महरै नुजाफैगोन जोंनि 13 चिरां कनस्टिटुवेन्सिनि MCLA मानगोनां सावरायग्रा सार, बिथांखौ अमर होननानैबो जों मिथिगौ आरो बेजों लोगोसे नुजाफैगोन जोंनिनो BTCनि डिपुटि चिफ मानगोनां गबिन्द बसुमतारि, बिथाङा बर्तमान बिधान सभानिबो एसेम्ब्लिनि बर्तमान MLA जानानै दङ, बिथाङा नुजाफैगोन आरो बिथांजों लोगोसे गोबां बिदिनो मानगोनां सुबुंफोर नुजाफैगोन आरो बेजों लोगोसे जोंनि बिर जोहोलाव दि जाब्रांनि न'खरनि बिब' बिनानावफोर, बिदा फंबायफोर, गोबां जाथि खुरमाफोर, बंस'फोरा बे प्रग्रामाव बाहागो लाफैगोन जोंनो मिथिहोहरदों आरो बेजों लोगोसे बे प्रग्रामाव जोंहा गोबां खरसा जानायखाय बे प्रग्रामाव जोङो टिकेट लानानै जोङो मानसिफोरनो एबा नायगिरिफोरखौ रंजाहोनो जों गोसो जादों। टिकेटनि बेसेना VIP टिकेटआ जाहैगोन 100 थाखा आरो जेनेरेल टिकेटआ 50 थाखा बेबायदिनो। जोबोद गोजोननाय मोनदों। जों एक्सुवेलि जोंनिसिम एसे एनै खबर सफैदोंब्लाबो नोंथांमोना दिनै रोखा खालामबाय, मानो होनबा नोंथांमोना मिडियानि मानसि गोबां जायगायाव गिदिङो जे जोंनि जायगायाव अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि बानजायनायाव जे मुंख्लं एबा गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन सुबुंफोरनि मुङै जों जोलुर बोज्लायनाय बादायलायनायखौ होनायखौ नुनानै गोसो गुदुं जानानै इन्सपायार्ड जानानै बिथांमोना बेबायदि होदों। आरोबाव खुंनो गोबां जायगाफ्राव आखायाव लादों, बेखौ जोबोद रंजानाय मोन्दों खोनानानै। मानो होनना बुङोब्ला जोंनि अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिया सिगांनिफ्रायनो स्पर्ट्सनि सायाव जोबोद गोसो होबोदों। जोंनि बे जायगायाव मोनसे समाव बे जायगानिफ्रायनो आर्चारि गेलेनानै स्टेट लेभेलनि आर्चारि गेलेदों। जोंनि गामिनिफ्रायनो जोंनि बे फिल्डनिफ्राय सोलोंनानै थांदों क्वालिफाइ जानानै बेबायदि। गतिके जोंनि बे बादायलायनायखौ होबाय थानायनि थांखिया बेनोखा जे जोङो स्पर्ट्सआव जों दावगानांगौ। स्पर्ट्सआवबो जोंहा गोबां जोंहा भबिष्यत दंसै। स्पर्ट्सआवबो जोंहा गोबां जोंनि केरियार हिसाबै स्पर्ट्सखौ जों लानो हायो, जों बेखौ फोरमायनो सानदों। आरो बेजों लोगोसे स्पर्ट्सआव थाबाय थायोब्ला मानसिनि देहायाबो सावस्रियाबो फिट थाबाय थायो। बेजों लोगोसे बेबायदिनो दानि
बर्तमान जेबायदि ड्राग्सनि एबा थांखु सोबनाय बिरि सोबनाय माखासे गाज्रि जानाय लोंनाय हुदानि गेजेरजों देहाफोरखौ नस्थ' खालामगासिनो थाखा फैसा नस्थ' खालामगासिनो आरो न'खरनि धोन सम्पति नस्थ' खालामगासिनो गावनि बेसेन गोसा समायखौ बरबाद खालामगासिनो बेबायदिनिफ्राय जाहाथे सुबुंफोरखौ जोहोलावफोरखौ जाखांफुनाय सुबुंफोरखौ जाहाथे जोङो मोनसे प्लेटफर्म होनानै बिनि गेजेरजोंनो स्पर्ट्सआव केरियार बानायलांनो आरो देहाखौ गोग्गो लाखिनो हानायनि बेबायदि मोनसे थांखिखौ लानानै जों होबाय थादों आरो जों उनावबो बिदिनो होलांबाय थागोन बे कन्टिनिउ मोनसे प्रसेस जागोन आरो बेजों लोगोसे जोङो एक्सुवेलि बेखौ होनायनियाव समाव जोंहा आखायाव बेबायदि क्लाबाव रां गैया जोङो गोबां असुबिदानि गेजेरजों जोङो बेबायदि प्रग्रामखौ होनो गोनां जायो खालामनो गोनां जायो थेवबो जों गोबां खाथि खालानि गोसो गुदुं सुबुंफ्रा जोंनो गोबां रांनि मदद होनानै हेफाजाब खालामदों आरो उननि समफ्राव बेबायदिनो गोबां बेबायदि स्पर्ट्स इएमआनो होन जोंनि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स अथरिटियानो होन बा सोरबा एमएलए एमसिएलए बा सोरबा गोसो गुदुं कन्ट्राक्टर गोबां बिजनेसमेनफोरा जुदि दावगाबोयोब्ला जोंनि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिखौ हेफाजाब होनो थाखाय बेबायदि बेलायाव प्रमट खालामनाय समाव जों जोबोद गोजोनगोन उननि समफ्राव बेबायदि आसा मिजिंखौ लानानै जों दा बर्थमान सोलिगासिनो दङ औ एक्सुवेलि बर्थमान दा जोंनि जायगायाव जोंनि दानिफ्राय जों उनथिं नाहरोब्ला जों नुनो मोनो जों एक्सुवेलि बक्सिंनि सायावबो जोङो गोबां गोसो होबोदोंमोन गेजेराव अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि गेजेरजों आर्सारिनि सायाव गोबां गोसो होबोदोंमोन बेजों काबाड्डिनि सायावबो गोबां गोसो होबोदोंमोन आरो बेबायदिनो जोंनि गेलेग्रा फोथार माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि गेलेग्रा फोथारनिफ्रायनो गेलेग्राफोरखौ जों दैखांहरदोंमोन गेजेराव एसे गेप थादोंमोन जोंहा एसे माखासे असुबिदानि थाखाय नाथाय बिनि उनाव जों आरोबाव गोसो मोदोम जिउ फोराननानै जोङो आरोबाव नैबे स्पर्ट्सनि बेलायाव जोङो जौगाहोनो थाखाय फुटबलखौ जों आखायाव लाग्रोदों आरो फुटबलनि उनाव जों लासै लासैनो बेबायदि मा होनना बुङो बेखौ बक्सिंनि बेलायावबो जोङो गोसो होनो जों आरोबाव गोसो होफिननो जों थांखि लादों आर्सारिनि सायावबो गोसो होफिननो थांखि लादों बेजों लोगोसे जुद' काराटेनि सायावबो जों गोसो होफिननो थांखि लादों आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन गेलेग्रा स्पर्ट्स जायफ्रा गोग्लैयो गेम्स एन्ड स्पर्ट्स बेफोरावबो जोङो गोसो होनानै जोहोलावजोफोरखौ थुलुंगा होनानै स्पर्ट्सनि फारसे गोसो गुदुं खालामनो आरो जोंनि जोहोलावजोफोरनि केरियारखौ जाहाथे स्पर्ट्सआव बानायनो हायो बेबायदि मोनसे थुलुंगा होनायखौ जों लाबोनो जोङो अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिया थांखि लादों बुंनो थाङोबा जोंनि गामि ओनसोलफोराव थानाय बिमा बिफाफ्रा बे गेलेनाय एबा स्पर्ट्सखौ गेम्सखौ लानानै एसेबां एवेर नङा बिथांमोना बारा मोनथिया आरो बिनि मोनसे कारना जाहैबाय सिगाङाव स्पर्ट्स होननानै बुङोब्ला जोंना मोजाङै गेलेनानै स्किलखौ दिन्थिनानै थाङोमोनब्लाबो जोंहा गोजौ लेभेलाव रावबो जोंखौ हेफाजाब होनो मानसि गैयिखाय जोङो फावसायना थानो गोनां जायोमोन नाथाय जोंहा दा बेबायदि नंलिया जों बर'फोरनि गेजेराव जेसेबांबादि स्पर्ट्सआव गोरों स्किल गोनां मानसिफोर दङ एबा जोलुर जोग्राफोर दङ बक्सिंनि मानसिफोर दङ जों बिथांमोना दा आवगायलांगासिनो दङ मानोना जोंहा गोजौआव जोंनि लागै रिप्रेजेन्ट खालामनो जोंखौ हेफाजाब खालामनो जोंनि गोबां मानसिफोर दंहैसै आरो बेजों लोगोसे दिनै बे ग्लबेलाइज वर्ल्डआव जोङो एक्सुवेलि बे बुस्थुखौ दा बेबायदि साननानै थाबाय थाब्ला जानाय नङा उनाव जोङो बेखौ माबोरै स्पर्ट्सखौ जों जोंनि केरियार हिसाबै लानानै दावगालांनो हागोन बेखौ जोङो थुलुंगानायखौ मोननोब्ला जोङो सिगाङाव जायफोरा बिथांमोना साक्सेस जालांबाय बिथांमोननि जिउ जारिमिनखौ नायब्ला जों नुनो मोनगोन आरो मा जरमुना बर'नि बाथ्राखौनो जों नायब्ला नुनो मोनगोन अंकुसिता बर'खौ जों नायब्ला नुनो मोनगोन हलिचरननि बिथांनि बाथ्राखौ जों नायब्ला नुनो मोनगोन बेजों लोगोसे मिराबाइ चानु बारा गोबाव जायाखै बिथाङा बे अन्थाइ बाला बोग्रा ट्राकआवसो गाखोलांनानै मा खालामोमोन स्पर्ट्स गेलेनो प्रेक्टिस खालामनो थाङोमोन दा बेबायदि खस्थ' खालामनानै बिथांमोना दिनै साक्सेसखौ मोननो हादों थ' जों बेखौनो हास्थायो जोंनि गामि ओनसोलाव थानाय बिमा बिफाफोरनिसिम बेखौनो जों खावलायो जे बिथांमोनाबो गोसो बायनो नाङा बे स्पर्ट्सखौ केरियार हिसाबै जों लानो हायो आरो बियो जोबोद मानबो लाबोनो हायो रां रुफाबो लाबोनो हायो आरो बेजों लोगोसे जौगानायखौबो जों गेजेराव जों लाबोनो हायो आरो बिथांमोन देरहाबोनायजों लोगोसे बिथांमोननि मुं बिथांमोननि न'खर बिथांमोननि गामि आरो ओनसोल आरो जोंनि बिटिसि एबा बड'लेण्डआनो जौगानायखौ जों मोननो हायो आरो बिनि गेजेरजों अनसायजानायखौ सिनायजानायखौ जों मोननो हायो बुंनो थाङोबा स्पर्ट्सआव देरहाबोनाय जेसेबां जोंनि बर' सुबुंफोर दङ बर' गेलेग्राफोर दङ बिसोरनि गेजेरजों बिथांमोननि गेजेरजों एक्सुवेलि दिनै जोंनि बड'लेण्डआ बांसिन सिनाय जादों होननानै आं बुंनो सानो आरो मा बिथांमोना जोंनि थरफा थरफा अलंबार बुंनो थाङोब्ला थ' गतिके बेबायदि जाखांफुनानै फैनो गोनां थरफा थरफा अलंबारखौ जेन बिमा बिफाफ्रा माखासे थाखा फैसानि फरायनाय लिरनायनि दहाय होनानै जेन होबथाया जेन हगारना होयो खुलायै बेनि थाखाय आङो बेखौनो खावलायनो सानदों आरो जोंनि बिमा बिफाफोरनिसिम मानो होनना बुङोब्ला दिनै सोरबा सासेया स्पर्ट्सआव एक्सपार्ट जानो हागौ सोरबा सासेया फरायनायाव एक्सपार्ट जानो हागौ सोरबा सासेया गुबुन गुबुन खामानियाव एक्सपार्ट जानो हागौ बयबो समान नंखाया बिनि गेजेराव खालि फरायनायखौल' गोसो होसोमनानै जों गुबुन एक्सट्रा खामानिफ्राव बांसिन गोसो होआब्लासिनो थायोब्ला थाङै थुङै ससेल' फरायनानै गारहैयोब्ला जोंनि केरियारा बरबाद जाहैयो जायफ्रा जों फरायनाय लिरनायाव खमजोर बिथांमोना स्पर्ट्सआवबो केरियारखौ बानायनो हायो बेखौ जोंनि बिमा बिफाया दिनै मोन्थिनानै साननानै मोनदांनानै जों थुलुंगा होनांगोन
आरो मा बुंनो थाङोबा जोंनि अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिया मोनसे रेजिस्टार्ड क्लाब गोबां बोसोर सिगांनो बेखौ रेजिस्टार्ड खालामना दोनखादों स्पर्ट्स क्लाब हिसाबै लाइब्रेरि हिसाबै थ' गतिके सिगांनिफ्रायनो जोङो गोबां प्रमट खालामबोदों दहाय आं बुंनाय बायदि साइसिम थांनानै क'क्राझार सायाव थानानै बेयावनिफ्राय बियो स्टेटखौ रिप्रेजेन्ट खालामलायनाय आर्सारि गेलेनायाव बेबायदिसिम सौहैनो हादों जोबोद गोग्गाथाव बाथ्रा जोंनि थाखाय बुंनो थाङोब्ला बेबायदिनो जोंबो बेबायदि गुबुन गुबुन एरियानिफ्राय दिनै जों जुदि बेबायदि गेलेग्राफोरखौ जों नुनो मोनोब्ला एबा जोंनि कन्टेक्टआव जुदि फैयोब्ला बा जोङो मोन्थिनो मोनोब्ला निस्सय जों बिथांमोनखौ हेफाजाब होगोन जोंनि अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिया अराय सम बिथांमोनखौ हेफाजाब होनो जों थागथियारि दङ अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि दरजाया अराय सम बेबायदि स्किलफुल गोसो गुदुं इयुथ गेलेग्राफोरखौ जोङो जेब्लाबो वेलकाम खालामो आरो अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि दरजाया जेब्लाबो गेंनाय बिथांमोनखौ जोङो हाजासे मानि जोङो रां रुफाजों हायाब्लाबो गुबुन गुबुन सुबुरुन होनायजों लामा दिन्थिनायजों बेबायदिनो जों मदद होगोन होननानै जोङो नोंथांमोननि गेजेरजों दिनै फोसावो आरो